नोंथाङा कार बायनो सानदों नामा? जुदि सानदों अब्ला नोंथांमोना जिंगा सिनांनाय नंलिया। मानोना उपेन्द्र नेशनेल एकाडेमिया नोंथांनो मोनसे जर'खा सनानि खाबु लाबोदों। अदेबानि बे एकाडेमिया नोंथांनो 100 राङावनो BMW कार होगोन आरो 100 रांजोंनो नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। जुदि नोंथाङा BMW गंसे लाक्जारि गारि लानो लुबैयो अब्ला गोबाव खालामालासे स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव कन्टेक्ट खालामना उपेन्द्र हायुङारि एकाडेमिनि अनथोब कुपनखौ बुथुमनो हागोन। उपेन्द्र नेशनेल एकाडेमिया BMW X1, Mahindra Scorpio, Mahindra Thar, Maruti Suzuki Jimny, Maruti Suzuki Wagoner, Yamaha R15 V4, Maruti Suzuki Baleno, TVS Antrox Scooty, Royal Enfield Bullet 350cc Honda Scooter, Bajaj Pulsar 150cc, Maruti Suzuki Alto K10cc dan.